गिबियावनो आं खुलुमबाय भुयापारानि इनचार्ज जानानै दिनै जोंहा जिब जुनार हप्ता बा वाइल्ड लाइफ उइक सोलिगासिनो दङ थांनाय 2 तारिखनिफ्राय 8 तारिखसिम सोलिगोन दाखालि गिबियावनो जोंहा 2 तारिखै बासबारि रेन्जआव जालांदों बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा मानासाबो अपेन जादों बेखालि बासबारियाव 2 तारिखै बे मोजां जाना थांबाय आरो बेनि उनावनो जों दिनै नै जोंनि भुयापारा रेन्जआव जों दिनै बे वाइल्ड लाइफ उइकनिनो जों दिनै मोनसे मिटिं लादोंमोन मोनसे मेल लादोंमोन बे मेलनि आगोलावनो जोङो मोनसे रेलिबो लादों एवारनेस रेलि जोङो भुयापारानिफ्राय माने जों रुपहि सकनिफ्राय भुयापारा रेन्जसिम जों रेलि लादोंमोन बिनि उनाव जों नैबे जोंनि अफिसाव जों मिटिं लादों बे खोब जोबोद मोजाङैनो जाना थांबाय दिनै बेनिफ्राय जोंहा जोबनायाव माने 6 तारिखै काहितमा बिदआव जाबावगोन बेनिफ्राय जोबथारनायाव पानबारि रेन्जआव 8 तारिखै इखालि एन्डिं सेरेमनि जागोन आथिखालाव मानासा बेसेबां रैखाथि दंबा रैखाथि गैया मा फोरमायगोन आथिखालाव मानासा नोंथांमोना मिथिखागौ बा नुबोगासिनो दङ जोबोद रैखाथियाव फैगासिनो दङ नोंथांमोना मिथिगौ दिनै नै 4 बोसोर रानिं जाबाय जोंनि मानासाव खुनु मोनसे माने पुटसिं गैया बर्तमानसिम इसोरनि अननायाव पुटसिं गैया आं बेनि क्रेडिटखौ नैबोरै होनो लुबैयो आङो बेनि क्रेडिट होनना बुङोब्ला जोंनि जिखिनि ओनसोल खाथियाव जोंनि हाग्रा जिंजों नांजाबनाय जिखिनि गामि दङ एक्चुअली बे गामिफोरनि जिखिनि रायजो राजाफोरानो खोब मोजां ससियेल फेन्सिं बायदिहाय दङ नांजाबनानै बिथांमोना जोबोद मोजां खहाय खालामदों जों हेल्प खालामदों जायनि थाखाय माने सिखारिफोरा जेबो माने खहा खालामनो हायाखै आरो बेजों लोगोसेनो जोंनि हायार अफिसारफोर दङ आरो जोंनि स्टाफफोर दङ फ्रन्टलाइन स्टाफफोर सान हर जेब्लाबो डिउटि खालामगासिनो दङ बिथांमोनाबो जोबोद खस्थ' खालामगासिनो दङ माने गासिबो लोगो नांनानै रायजो राजाफोर जोंनि हायार अफिसारफोर आरो जोंनि फ्रन्टलाइन स्टाफफोर गासिबो लोगो नांनानै माने ज'हाय जि मोनसे खस्थ' खालामदों बेनि फिथाइनि थाखायनो माने दिनै नै मथा-मथि बोसोरब्रै माने पुटसिं जायाखै आरो आं बेनि क्रेडिटखौ आं ओरैहाय होनो नागिरो नाथाय रायजो राजानि मोनसे सोंलु सोंगोन आङो मानासनिफ्राय मैदेर आरो अमाफोरा फैनानै गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि माइ आबाद खहा खालामो नाथाय बिनि सायाव बिथांमोना खहा खालामनायनि मुङाव गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनाखै होननानै गोबां सोंलु दैखाङो बिनि सायाव मा फोरमायगोन सारा आसलते बे मोनाखै होनबाथ' गोरोन्थि जागोन आगोलाव नंगौ आगोलाव माने जिखिनि दा हमना लानाय मैदेरा माइ जाफैबाय बे माइ जानायनि जिखिनि खेथिपुरन बेखौ आगोलाव माने बोसोरनै बोसोरथामफोरजोंसो मोनोमोन आगोलनिफ्राय मोनखायो बे मोना नङा नाथाय आथिखालाव नै बोसोरथामसो जाबाय बोसोरै मोनबाय थायो नै देग्लाय जायोब्ला फैगौ बोसोरावनो मोनगोन बेबायदि आरो मोनबाय थायो मोना होनना बुङोब्ला बिथांमोना गोरोन्थि बुंनाय जागोन मोनो नोंथांमोननि भुयापारा रेन्जनि आन्दाराव नायथावथाव मा सिनारि दं ओरैनो आदसा नायथावथाव सिनारि दङ होनना बुङोब्ला जोंनि भुयापारानि आन्दाराव गिबियावनो जाबाय ग्रासलेण्ड जोंनि मानासनि गेजेराव ग्रासलेण्ड एरिया जोंनि भुयापारानि देरसिन जोबोद समायना जोबोद नायनो मोजां जायो आरो जेब्ला बे मानासखौ माने जोंनि भुयापारा रेन्जआव जि ग्रासलेण्ड एरियाखिनिखौ जेब्ला गांसोफोरा मिसियर जानायाव जों सावनानै होनाय जागोन जागा लाना जागा अब्ला जेथिया गोदान गांसो फैगोन अब्ला नोंथांमोना मैदेर मै माने नायख' हाया बेखायनो बे ग्रासलेण्ड खिनियानो खोब समायना नायनो थाखाय जोंनि भुयापारा रेन्जआव आरो दङ गोबां दाउफोरबो दङ एभेलेबल दङ नाथाय ग्रासलेण्डआनो खोब मोजांसिन समायनासिन नायनो थाखाय হয় এইটো ৬৬তম ৱাইল্ড লাইফ উইক আমি ইয়াতে ভুয়াপাৰাত কৰিছোঁ আজি আচলতে অসম গভৰ্ণমেণ্টে আজিৰ দিনটো পিগমি হক ডে বুলি কৈছে আৰু আজিৰ পৰা ৩ মাহ আগতে আমি প্ৰায় ১৩টা পিগমি হক নামেৰিৰ পৰা আনি আমি ইয়াতে এৰি দিছিলোঁ আৰু আপোনালোকে নিশ্চয় জানে যে মানাছে এখন জেগা য'ত পিগমি হক যথেষ্ট পৰিমাণে আগতেও পাইছিলে আৰু 1976 চনত ইয়াৰ পৰা পিগমি হক লৈ যোৱা হৈছিলে পিগমি হক কনজাৰ্ভেশ্যন প্ৰগ্ৰেম বুলি প্ৰগ্ৰেম এটাৰ আণ্ডাৰত আৰু লৈ গৈ সেই পিগমি হকৰ বংশ বিস্তাৰ কৰি নামেৰিত এৰি দিলে তাৰপিছত ওৰাঙত এৰি দিলে আৰু আপোনাৰ বৰনদীত এৰি দিলে আৰু আকৌ আমাৰ ইয়াতে এৰি দিছে আমাৰ নেচাৰেলি এতিয়া 200তকৈ অলপ কম আছে পিগমি হক আৰু এইটো অঞ্চলত পিগমি হক কম আছিল কাৰণে ইয়াৰে গ্ৰাছলেণ্ডটোও ডাঙৰ গতিকে আমি আনিলোৱে আমি ইতিমধ্যে এৰি দিছোঁ 13টা পিগমি হক আৰু অহা বছৰ আকৌ আহিব টোটেল আমাৰ প্ৰায় 60টা আহিব 5 বছৰত আচলতে সেইটো দীৰ্ঘম্যাদী আৰু হ্ৰস্বম্যাদী দুটা বস্তু আছে হ্ৰস্বম্যাদী হৈছে কি আপোনাৰ ধৰক
কিবা কিবি শব্দ কৰিলে ক্ৰেকাৰ ফুটালে তেনেকৈ ধৰণৰ আপুনি খেদিব পাৰে। বহু জেগাত মৌ মাখি ইউজ কৰিছে, ড্ৰোন ইউজ কৰিছে, তেনেকৈ কৰিব পাৰে। কিন্তু আচলতে যদি আমি কৰিব লাগে মানে আমি ইয়াতে যিবিলাক গছ আচলতে হাতীয়ে ভাল পায় সেই গছবোৰ প্ৰচুৰ পৰিমাণে ৰুব লাগিব। আৰু ইতিমধ্যে আমাৰ যথেষ্ট গছ আছেও, আৰু যিটো কাৰণে ইয়াৰে যিটো ডিপ্ৰেডেশ্যন, ইয়াতে যিটো ক্ষতি কৰে সেইটো অইন জেগাৰ তুলনাত এতিয়াও যথেষ্ট কম। যিহেতু আমাৰ 1034টা হাতী আছে গোটেই এইটো মানাস অভয়াৰণ্যত, মানাস নেশ্যনেল পাৰ্কত, গতিকে সেই হিচাপত ইয়াৰে ক্ষতিটো যথেষ্ট কম। ভূঞাপাৰা বনাঞ্চলিক কাৰ্যালয়ৰ প্ৰাংগণত যি টুৰিজিম কমপ্লেক্সত আমি বন্যপ্ৰাণী সপ্তাহ উপলক্ষে বন্যপ্ৰাণী সপ্তাহ আমি সভা পালন কৰিছোঁ। পোনপ্ৰথমতে ৰূপহীৰ পৰা শোভাযাত্ৰা কৰি ভূঞাপাৰালৈ আহিলোঁ, আৰু ইয়াত মুখ্য অতিথি হিচাপে আমাৰ ফিল্ড ডাইৰেক্টৰ মানাস টাইগাৰ প্ৰজেক্ট অমল শৰ্মা চাহাব তেখেতে মুখ্য অতিথি ভাষণ ৰাখিলে। আৰু ইয়াত চালবাৰী SDO আৰু ডেপুটি ডাইৰেক্টৰ আমাৰ RN বড়ো আৰু লগতে বহুতো এই মানাসৰ আশে পাশে থকা গাঁওবাসীৰ পৰা গাঁও অঞ্চলৰ পৰা অহা EDCৰ সভাপতি প্ৰমুখ্যে সমূহ সদস্যবৃন্দ ইয়াতে যোগদান কৰিছে। বিশাল শোভাযাত্ৰা, সঁচাকৈ এই শোভাযাত্ৰাৰ জৰিয়তে আমি মেছেজ দিব পাৰিছোঁ। শোভাযাত্ৰা তথা আমাৰ সভাৰ জৰিয়তে আমি মেছেজ দিব বিচাৰিছোঁ যে মানাসৰ যি জীৱ জন্তু আছে আৰু মানাসৰ যি গছ গছনি আছে, বিশেষকৈ বন আৰু বন্যপ্ৰাণীৰ যি সমাহাৰৰ সৃষ্টি অতি আপুৰুগীয়া। কল্পনা কৰিব নোৱাৰি যে পৃথিৱীৰ এইখন এখন বৈচিত্ৰ্যময় জীৱ জন্তুৰে ভৰা। গতিকে তুলনা কৰিলে গম পোৱা যায় ইয়াত 60ৰো অধিকবিধ মেমেলছ আছে, আৰু তেনেকুৱা গছ গছনিৰ ক্ষেত্ৰত more than 500 স্পিচিছ আছে। আকৌ আমাৰ যদি পক্ষীকুলৰ ভিতৰত চাওঁ, ইন কেছ অফ বাৰ্ডছ you will get more than 475 species. Among those birds species you will get very endangered species like that Bengal peregrine. Or in case of mammals also you see you will not get anywhere in the world except this place. That animal is also available here. That is called pygmy hawk. In earlier that scientists, zoologists, they wanted to say that it was in the birds of extinct. এইটো মানে নিশেষ প্ৰায় অৱস্থাত, বাট that species found now in Kaziranga Manas only. So now we are having number of species like that. So day by day now that Manas is coming up. So in case of the help of this EU media people, electronic people, everybody is playing important role. Yes, it is not only the role of the forest officer. Everybody should come forward to protect and conserve the forest and wildlife. Then we will keep this nature, this kind of world great heritage site Manas for coming generation. You see, it is the first national tiger reserve in country India, declared in the year 1973. The then Prime Minister Mrs. Indira Gandhi. Out of those 9 tiger reserves, this was the most pristine wildlife habitat. This was the most important tiger reserve. It was a famous one. So thereafter it has been declared as World Heritage Site, Great World Heritage Site. In country India, they have declared 5 World Heritage Sites in country India. So out of those 5 World Heritage Sites, Manas is having more criteria. You will be surprised to know that we are having that N7, N9, N10. N7 is that you see that it has exceptional natural scenic beauty and having aesthetic value. And N9 is that it is an outstanding example representing ongoing ecological and biological process in the evolution and the development of plant commodities. এনেকুৱা জাগা, আৰু again I am going to tell that it has significant natural habitat for in situ conservation of biological diversity, having outstanding universal value, including those threatened species from the point of science and conservation. So you see, so beautiful, so rich in biodiversity, you can't compare with others. Again, it is a biosphere reserve. In the year 1989, it has been declared a biosphere reserve. In Assam, we are having that only 2 biosphere reserve. So this is also one. It is more rich.
Again, it is a what is called a national park. It is declared in the year 1990. Again, in 2003, it has been declared as a Ripu Sirang Elephant Reserve. For elephant also, it is very, very important. You can see the number of elephants. That the herds of elephants are coming from Bhutan, and they are keep coming and going from Bhutan to our Manas. So it is adjoining forest. Again, it is very, very important for birds also. So it has been declared by BNHS in the year 2005. It is an important birds area. In case of fish also, it is very, very rich. You will not get some other fishes. Here we have very recently discovered that one freshwater pipe fish. So that way, in case of fish also, in the what is called avifauna also, it is very, very rich from all sides. So you all come forward to protect and conserve forest this wildlife of the Manas. Then we can, I think that we can expose these Manas to the world people. What is Manas? Let those people come to Manas, that what kind of Manas is there. So most welcome. Everybody should play important role. So thank you to all.